So hello everyone, good morning. I'm Friday nihai. Anga agi muzumun na hai maya to agi dirasmuni fry. Maya to agi dirasmuni fry Kamrenga labdungun na. Bizung hai dine songnasai. Ayonga pokrana homai bai na homna labbai jeng dose practice kalambai. Ambai shikiri fura budong zubunai shikiri fura mengbai da. Isimu sakang na lai. Ambai anga bisirko dine hai Kamrenga jeng na angkri songnan jahansai are sei narzymani na shikiri fur. Yes. Blogger saja, blogger. Bijibah berjananggo, blog banet do. 5 liter blogger gedana, mari jabogon. Na, isi help kalam blogger gedanko. 5 liter. Nain sih. Ayo, zikr homa berjung meari perjadung minsbai. Angke moti kalam harus sigen jah mazma. Nih balu abisnya berat gusa. Geran babu. Homa berjung alu, modem fru, songleba, empat dah songse. Nay abu zibu zadrai kedun geng kause pis menci lo songgon nayong pis menci lo songsai dun de kause mansiku lo omprai be masiku badun kalamsai eudobnan songsai da nako eudobnosai halदै लागायनोसै आङो halदै नै बेयावहाय halदै नै halदै संख्रि होबाय आङो ओमफ्राय Dayong aku ay shikiri pa video lana kada poi ulsia gazatar blogger friend de bok nung sebokshi bori blogger mena bokshi nanggo khom jala nayong tersia thonai nonga dayong naya buja tarna bitus lo ya na thogot ji mojang laganोसै गोलैबासो नायवनो बिगुमाया ह ब्लगारानो माबा लाजिसो बा बे नायालाय मा फुख्रिनि सारनाय हनै गेसाव नांबायानो फुख्रि हमना लायदोंमोनलाय ओमफ्राय फुङाव अखा हाब्रबला बायबावदोंसोमोन नायलाय जि मोजां लकेल ओमफ्राय जोंहा जानाय नामा फैखागोनहाय এটাই জীবন আৰু খাব লাগে নাকি হয় আজি কালি পৰহিবা কি হৈ নাই সেন্তাই লগা হৈছে আৰু ঠিক আছে औ संजना लाबोसै आयंनो दिनै खामरेंगा ना संना जाथारसां पिस मोनसेल' संगोन दै आङो सासे मानसियाव मोनसे पिस ओमफ्राय माबा आगै इखौ मोनसे बाथोन देगोन दे जोंहा खर'खौ नै इखौ नों देदे बाथोनखौ औ बुयाव लिरना होनदो नोङो नैहाय नाया एवखांलायनोसै आङो दाबो बिसिना इन्ट्र'आनो जाया ना एवनायखौ लाफैग्रोदो नै मोजोम हाफैद' खामरेंगाया संना जाहोनो गोनांमोन ना आं नोंसोरखौ नाफामखौबो एवनो हागोन दायो जों बायदि रावबो जाया खोमाहाय देन्जार जास्लिका बिदिनो गोरलै हा गोखैना बुस्थुआ खोरदै खाजि जानो नै बांद्राय एवफ्रामथाराखिसै एवदबबाय जाथारलाय आयौ एफा बुरजा जानानै नोंसोर मायाव ओंखाम जानांगौ माबे उदैयाव प्रभु नायलाय आगै मोजां जानो नायस्रादों जोबसो थाब खामरेंगाखौ होबाय बेखौ मोजाङै रबहोगोन आङो बिनि उनाव दै होगोन संख्रि बानलु होगोन आरो गासिखौबो रोंखायो बयबो संनो थेवब्लाबो आरो खामरेंगाखौ आङो एकदम टमेट'खौ जेरै एग्लिना बिदि एग्लिना लानोसै बुरजानो
खामरेंगाया आंना जि मोजां गुरा जाबाय नै ओमफ्राय दै होनसै आं दा बेयाव दै होनसै अह एसे बिदै थानाय दैखौ एसे बुरजाखौनो होबाय आं खारन नाबो होगोन नालाय एसे नाजों गोदौनानै मोननायजोंहाय मा होनो रस ओंखारनायजों जानायनि एसे गोदौबाथाय नाखौ होनसै आरो नाफाम आगै मोजोममोननि न'आव देनाय नाफाम बेखौ संनो थाखाय आङो बयलसो सङो नालाय नाफामखौहाय बांसिनानो ओमफ्राय दिनै आं आगै मोजोममोनखौ संना जाहोनाय नायदों रायंमोनखौ सारायाव दैखौ होनानै लाबाय आं एसे दुंब्रुद खालामनोसै बिथिंजाय दैया गुदुं जागासिनो खामरेंगा ना बिथिंनिफ्राय आगैया देरासो आंखौ सामब्राम गुफुर देनानै हेल्प खालामगासिनो आरो सामब्राम गुफुरजों लोगोसे बेयाव हाइजें दं नायदो नाफामा आंना जा कालारफुल ओमफ्राय बिथिंबो गासिबो नाखौ होनानै सामब्राम सुमब्राम देनाय बानलु होजोबबाय खोबहामसै दा मोजाङै रस ओंखारथोंसै ओमफ्राय दा लास्टाव दुन्दिया होनसै बास हो गया खर'खौ दोनबाय खर'खौ होला आयु मासे बुरिया गोदौदो नायलाय कालारा बेयावबो दै होबाय आङो लोगोफोर ओमफ्राय बेखौ बांद्राय फोरानला मानोना मानसि बुरजाना ओमफ्राय जोङो बुरजाथा 13 जनसो जोङो ओंखायनो एसे बिदै मोनजानाय बायदि एसे फोरानला एसे एसेयावनो जागोन बे आगै मोजोम फोरानला बेखौ जासिगोन फैलाय संख्रि नायफैलाय मोनजोब्बाय आगैया टेस्ट खालामबाय मादि जाखो फार्स्ट जागोन ना जायाखै आं टेस्टआव मास्टार शेफआव थांनो हागोन ना एसे देखायलाय एसे नै मास्टार शेफआव थांनो हागोन ना फाइनाली ये देखो दुन्दिया होनानै कमप्लिट जाबाय आरो दाहाय फुदुंनानै जानोसै नांगौबा ना संनानै गासिबो मोनजोब्बाय ओमफ्राय दा बेलासिनि 4ता जाबाय दासो जादों नै बिसोरनो रौता टाउनाव थांनानै सालाफोरा थाबबो फैया माबो फैया ओमफ्राय नैबे जोंना मा होनो खामरेंगाजों ना नैबे जाहैबाय थास' बिथराइजों ना गोरान नैबे जाहैबाय अमा बेदरजों आलु नैबे जाहैबाय नाफाम बाथोन जादो नै आगै मोजोम जादो